लगभग दा जिंगी बाय जिंगी नखरनि आंनि नखरनि हिसाबै बुंला कमतिहाय बिगा मोनसेयावहाय 60 मन कमतिहाय ल'आहाय ल'आहाय जाय मन मोनसे बिगासे हायाव 60 मननिफ्राय कमति जाया बिथाङा एसे गाज्रि जोलै होनना बुङोमोन मानोबा बे हाफोरालाय गासैबो जे रोखोमनि नुजोबदों गासैबो बे आदिबासि बर'फोरनिनो लागामोन बे बर' जोलैया इसिनो गोरलै जोलै जाति गाहाय जोलै दा जों नेपाल सरकारनिफ्राय बे जोंनि गोमासिरिनायनि जाति बे बर' समुदाया बिनि थाखायनो दा बै नेपाल गभर्नमेन्टआ मा बुङोमोनला आगोलनिफ्राय जों 500निफ्राय सुरु जानायनि दा हसे मासाहाय सासेल'नि 4000 खौलाय भत्ता स्वरूप होयोसै खुलुमबाय नैबे समाव नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायलांबाय नोंथांमोना मिथिगौ जे नेपाल हादर बे नेपाल हादराव बर' सुबुंफोराबो बेवहाय थानानै रायजो जायो बिथांमोननि नखर आरो बिथांमोननि नखरा माबायदि जायो माबायदि बिथांमोननि थासारिया आरो बिथांमोननियाव मा दङ बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आङो नेपालनिनो जापा जिल्लानि मोनसे आयनाबारि गामि बे गामियाव आं दङ बिथांमोननि नखराव मा दङ बिथांमोननि नखराव माबायदि बिथांमोना रायजो जायो आरो बाथौआ बिथांमोना माबायदि जायो जोंनि हजोंनि बिटिआर थामहिनबा बिटिसि हालामनि बर'फोरनि नखर आरो बिथांमोननि नखरा माबायदि जायो नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबियावनो आङो दिन्थिग्रोनो थाखाय आखायाव लादों बेनि उनाव बे नखरनिनो बिगोमा बिथांजों आं सावरायगोन बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे बिथांमोना माबायदि रायजो जायो आरो बिथांमोननि थांना थानायनि जिउ राहाया माबायदि बिथांमोना माबायदि बे ओनसोलाव थामहिनबा नेपालाव बा नेपालि बर'फोरनि रावफोरा माबायदि जायो बिथांमोननि थुनलाइफोरा माबायदि जायो बिथांमोननि राव बर' रावखौ बिथांमोना रायज्लायोना रायज्लाया माबायदि बिथांमोना संसार जायो बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन गिबियावनो आङो बे नखरफोरखौ आङो दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन नैबे नेपाल नखर थामहिनबा बे नखरावनो बिथांमोना बेयो नोंथांमोना नुनो मोनदों बे न'आ जाहैबाय गलि बिथांमोना खाथियावनो बिथांमोना थामहिनबा बिथांमोना नखरखौ नुदों जे बाख्रि दङ मोसौ खाग्राजों लोगोसे बाख्रि बिथांमोननि नखराव आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय ओंखाम सङो थामहिनबा जोंनाव ओंखाम संनायखौ जों बुंनो हागोन आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नखर थामहिनबा बेवहाय बिथांमोना नैबे जायगायावनो उन्दुयो थामहिनबा न' होनना बुंगोन साखाथियावनो बाथौ थानसालि नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे बाथौ थानसालि बे थानसालिखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय समायना भागै बिथांमोना साइडआव बाथौ दुमनानै बिथांमोना बे समाव खालामनायखौ नुनो मोनदों आं बेवहाय बिथांमोननिफ्राय रायज्लायनो थाखाय आखायाव लागोन बा थामहिनबा नैबे नखरनि बिगोमाजों बे नखरनि बिगोमानिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना माबायदि बे समाव नैबे समाव बिथांमोना रायजो जायो बेवहाय बिथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन नखरनिनो बिगोमा दङ माबायदि नोंथांमोननि जे नेपाल हादराव जिहेतु बिटिसि थामहिनबा आसाम रायजोनि बाहेरायाव नोंथांमोना नेपाल हादराव रायजो जागासिनो दङ माबायदि नोंथांमोना बे समाव बर' रायज्लायगोन ना रायज्लाया खुलुमबाय आंनि मुङा सन्तोष कुमार मेसे हल्दीबारी गाउँपालिका वडा नम्बर 4 आयनाबारी गामिनि दायो मा बुङोला जोंनि बे बर' रावखौहाय मेसेनि बे नेपाल हादरनि बर' रावा आगोलनिफ्राय बोराय बुरै सेनफोरालाय रायज्लायगासिनो दङ दा जोंनि समावबो रायज्लायगासिनो दङ दानि उन्दै गोरलैफोरासै माने रायज्लायनाय राव सावरायनो हाया बुजिनाय बुजियो खिन्थु रायज्लायनो हाया मानोबा स्कुलाव थाङो जों नेपालि लेंगुवेजआनो रायज्लायनांगौ बिथांमोननिखौहाय हमवर्कफ्रा फोरोङोबा नेपालिनिफ्रायनो फोरोंनांगौ बेनिखायनो गथिंबो बिदिनो हमवर्कफ्रा लानानैहाय बिदिनो लोगोसे गथिंबो जुथुमनायनिखाय जेखिनि राव रायलाबो नेपालि रावनिफ्राय रायज्लायनांगौ बेनिखायनो दा गोरलै उन्दैफोरासै एसे हाया रायज्लायनायाव बुजिनाय बुजियो रायज्लायनोसै एसे हाया नैबे बेखौ नोंथांमोना होदों नखरनिफ्राय मा बुङो बेखौहाय जों बेखौ मारै बुङो माने खादा होनना बुङो नेपालि भाषायाव ओरैनो बर' मा बाहायो खादाखौनो बाहायो बाय मानो होनबा अराय जिबायदि बिदि आर'नाइ गैला बाय मानो होनबा दाननाय खनाय गैया ट्रेनिं लानानै बायबो दानायनि बारै सबबो जों बे मानो बे तान मेसिनबो गैया बेनिखायनो जों हिसाबै टेकनिकेल प्रब्लेमानो बेखौ बुंदिनि जोङो
मानोबा बेनिखायनो जों जेखायाबो आरिखौ आलासि दुमसिफोराखौहाय समान बानायोबा बे नेपालि आरिखौनो बानायो नेपालि आर'नाइया बेनोसै जों नेपाल हादरनिया दा नोंथांखौ आं नुनो मोनदों जे आर'नाइ नोंथाङा लादों बर'नि आर'नाइ गस्ला गानदों बबेनिफ्राय नोंथाङा मोनदों बेखौहाय बुङोबा जों आसामनिफ्राय थांनायनि लाना फैनायनि बेखौ मानो होनब्ला बाहाय ओजाय गय मा होनो बङाइगावनि आरिफोर मा होनो हिन्जावसाफ्रा फैनानै बाय फानफैया अब्लाबो मा जासै मा ससेयासै होनब्ला जोंबो बर' हारि नेपाल हादरनि जोंबो बिराद गाननो लुबैयोना गोसो जायो बेनिखायनो जोंबो गानि होननानै जोङो बायस'ना लानायनि बाहाय बायना लानायनि आरो बे आर'नाइयाखौबो बायना लानायनि लोगोसे दाखाल बिनिस्लि आगोल फैनायनि जोंनि लोगोफोरा बे लिरगिरिफोराबो बे जोंहा मा होनो अख्रां सोरमोनाबो ओमफ्राय जोङो मोनसे सिनायथिगा मोनसे सिन' होलांदोंबो आर'नाइखौ औ बेखौ बिथांमोना होलांनायनिनो बे जाय माबायदि गानो नोंथांमोननि जिखिनि आइजोफोरा हिन्जावफोरा मा गानो सेंग्रिफोरा माबायदि ड्रेस गानना थायो बहाय जोङो बे ड्रेसनि बे आइजोफोरनि ड्रेसनि बारियाय बाथ्रायाव लायद्रायला दा बेनो दा इउनिक मदार्न जमानाय बोरैबायदि सोलिदों ने बेखौनो गानगासिनो दङ ओरै बिसा माने हाबा दङ मोदाय दावदाय खुलुमनाय दङ ने सोरनिबा बोरैबा थाङोबोला गावनि कालचारेल ड्रेसखौनो गानना थाङो ओमफ्राय बड' दख'नाखौनो फाननानै आगोलनो बायनानै दोनजोबो न'खराव दंजोबो बयबो ओरै बे खामानि मावलासै हिन्जावसाफ्रा कुर्ता सुरुवाल एसे बुरैसानफ्रा सारिफोराखौनो गानो बर'नि जिखिनि दख'नाफोर दङ बे आर'नाइफोर दङ दा बेखौ नोंथांमोननि जायगायाव दानाय जाया नामा बा नोंथांमोननि जायगायाव बेखौ प्रडाक्ट खालामा नामा प्रडाक्ट खालामनोलाय हागौ मानो होनब्ला जोंजों बे मेसिना गैया मानो होनबा बे मेसिनखौ दानायखौनो नांगौ जाबाय दान मेसिन नांगौ आरो बेलेग बाथ्रा मा बुंब्ला बे खुन्दुं बुङो जों बे खुन्दुङा बाहाय मोननो नागिरा आरो बेनिखायनो जों बेफोरनि ट्रेनारबो गैया ट्रेनिं होनाबो गैया बेनिखायनो आगोलाय बे मोनसे समाज सिबियारि आफादनि थ्रनिफ्राय फैया आरो होननानै खोनायो दा साफा सानैया दानानैबो गानबायबो ने दख'नाफोरखौ दानानै गानबाय कन्टिनिउ गैला बेनिखायनो मानो प्रडाक्टआ हायजाय ओरैबायदि कन्टिनिउ बानायनो हायैखाय प्रडाक्टआबो बानायनो हायाखिसै आरो मानो बोरैदि बे कन्टिनिउ जायाखिसै बेखौसो आं बुजिनो मोनाखिसै आं नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे जोंनियाव नैबे न'खौ गलि होननानै बुङो बा मोसौ खाग्राखौ गलि होनना बुङो नोंथांमोना मा बुङो जोंनि बे गवालि बुङो बेखौहाय गवालि मोसौ खाग्रा बोरमा खाग्रा बेखौ गवालि बुङो जों माइ दोनग्राखौ बाख्रि होनना बुङो बाख्रिखौनो बुङो ओमफ्राय इसिंखौहाय जोङो भानसा न' होनना बुङो बेनिफ्राय मानसि थाग्रा न'आनोसै बेखौहायसै आङो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे नोंथांमोननि जे बाथौखौ जों नुनो मोनदों बेवहाय बेरा ओरै होनानै नोंथांमोना बानायदों दा बेवहाय जोंनिखौ नुयोब्ला नोंथांमोननिया एसे आलादाखौ जों नुनो मोनदों माबायदि खालामो बेखौलाय बिराद आलादायानो मानोबा हजाय आसाम माइनिया ने बाथौआ एसे आलादानो माने दावथु बिखा बिदि बानायो ने एसे गिदिरनो बानायो ओमफ्राय जोङो बे बाथौ फालिनाय बिदि बोरैबायदि होनब्ला जोङो बे बोसोरावहाय सोलायो आरो जोङो बे बाथौआव बे जेरोखोम नोंथांमोना नुदों बे बाथौनि खाथिया बेराने बे जोङो खमथियायबो 30 जरि खाथि बाथौ आरि सायनानैहाय बे खाथिखौ 30ता होयो जे बेखौ जों खुन्थि होननानै बुङो 30ता जरि मतलब 60ता जागोन खमथियाहाय बिनि खमथिया बानायनानै दा नै जोंनि बे मेन स्पेसियेलिया जाहैबाय बाथौनि बान्दोबा होनना बुङो बेखौहाय जोङो बे खुन्थिया बुङो बेखौहाय बाथौ खुन्थिया एसे आगोलनि सिगांनि 60ता बाथौ खुन्थि बे खाथियासै बे मोननैया गिदिर दङ बेखौ जाय बाथौ खुन्थिया होनना बुङो ने दा माने मारै बुङोब्ला बाथौनि बान्दोबा सिजौनि बारिया गुरुंबा सिफुं गुदुङा गंबा आरो बड'नि मेथाइयाबो आरो खाथायाबो फंबा होनना बुङो माने फंबानिफ्राय मोनसे मोननै मोनथाम मोनबा होनला ओरैनिफ्राय जोङो मारै थांसै होनब्ला 6ता 7ता होनब्ला गुबुन जोलैयाबो मिथिनायसो गुबुन हारिफ्राबो बेनिखायनो बेसाय मानो होनब्ला मोनसे कड भाषा बायदि होनदों रेकर्ड लेंगुवेज बिदि बेनिखायनो दा जोङो बे बाथौआ बे जों सिजौ गुदियाखौ गायोबा बे सिजौ गुदियाखौहाय गाथिंबो बुखुजुमानैहाय ने बे बुखुजुमानै बे बाथौखौ बे थानसालियाखौ गाथिंबो बोखाजुमानैहाय गोरलै मोनसे दालाइयाखौहाय गोदान गायो माबायदि गायनाय जायो जेब्ला नोंथांमोना बाथौखौ जेब्ला गायसनो
बेखौ माबायदि खालामनाय जायो नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे सिजौ गायोब्ला जिहेथु जोङो गिबियाव गायजेननायाव जों गुबुननिफ्राय लाबो दा बेखौ नोंथांमोना माबायदि खालामनाय जायो जोङो बे ओरैबायदि जोङो भाई जस्ट बे सिजौआ ने बोरायसा सिजौ होनना बिदिनो गारगोन ना खौहाय बे सिजौआखौनो जुदि मोजां दङबा सिजौ दालाया ने बेखौनो मोनसे दांख्लायनानैहाय लानानै फैयो आरो बाहाय बे जाया बायदिला जस्ट जोंनि न'खरावहाय खुनै मरा मरि ने मानसि थैनाय बिदि जादोंबा जोंनि बे सलिया ने गुबुन जायगानिफ्राय अथवा गुबुन जायगानिफ्राय लाबोनायखौ बे सिजौआखौहाय बेखौहाय मानो होनब्ला बेहाय जायफारिखौ गायनो मोना ओमफ्राय जोङो बेहाय दौरि उन्दैनि फान्थल ने बिथांनि आखाइया जोंहायनो आगो आबसा साबसा फोसाबजोबनानैहाय आखिरि गायो बेखौहाय गेजेराव बिदिनो जोङो दा अजायनिखौ ओरैबायदि नुबाय होमब्ला थाङोबा हरै जोंहाय बाथौनि प्रग्रामाव थांला अजायनि जायगा एसे दालाय गोनां गिदिराखौ गायो नुबाय ने ओरैबाय जों एसे बे मोनसेल' दालाय फिसा बेखौ एबां गायनानै फालियो दा बेहाय नोंथांमोना सिबिनायखौ माब्ला सिबिनाय जायो जोंनियाव मंगलबाराव सिबियो सोरबा बेफोरबायदि सुनिबाराव माब्लाबा जों नुनो मोनो बृहस्पतिबारावबो सिबिनायखौ जों नुनो मोनो बाथौ खुलुमनायाव स्पेसियेलिथ' मंगलबार दा नोंथांमोना माबे खालारखौ लानानै नोंथांमोना सिबिनाय जायो स्पेसियेलि जोंनि बे नेपाल हादराव जोंनि बे आयनाबारि बे हल्दिबारि सारनि हल्दिबारि गामियाव आयनाबारियाव जोंनि बे बाथौआ सिबिनाया जाय समबार स्पेसियेलि मेन ना जोंनि समबार आरो बिस्थिबार सप्ताहे साननैया जे अनिबार्य कम्पालसरि माबे टाइमाव माबे फुं आरो बेलासि खननैल' आरो बाखि बारासै गावनि खुसि जाबाय बे हायोबा जेब्लायबो जाबाय स्पेसियेला समबार आरो बिस्थिबार जोंनिया बाथौ सानखालि बा जिखालि जोङो बाथौ खुलुमगोन बेखालि मिरामिस जायो नोंथांमोना जागोन ना जाया बाहाय बांसिन ना मिरामिसानो जायो नोंथां ने जायोबा बे खुनु रकसेकसे गैया गावनि गोसोआ गोजोनोबा जायो आरो गोसोना गोजोनाबा जाया बिदिनो फुजाखौ माब्ला होनाय जायो जोंनियाव नुनो मोनो जे सम जोंना बोथोर मोदायबो होयो बेफोरबायदि फुजा जोंनाव खालामनाय जायो नोंथांमोनाव माब्ला बाथौखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोना फुजा होयो जोङो बे माब्ला हमला जोङो बे बैसाग मास नांगोबाला ने आगोल जोङो बाहाय गाराम सिबा होग्रोबो जोंनि बाथौ मन्दिर थानसालियाव बिनिफ्राय सुरु जायो जोंनिया दा न'खराव सोरनि न'खरावहाय बे बाथौ फुजा लागायनाय ने बाथौ फुजा सिबिनाय बिथांखौ जोङो बे गामियावनो गावनि न'खराव सालाबनानै दिनै आंनि पालो गाबोन नोंथांनि पालो होननानैखाय मास मोननै थाङो थाक्कै जोङो बाहाय न'खरसे मानो होनबा जोंनि बे गामियाहाय 110 घर दं 110 घर बे आयनाबारि गामियाव आरो बे 110 घरा लगभग 85 नि न'आ न'खराय जाय 85 नि न'आ एसे प्रत्येक न'आहाय न'खरसे फिसा बिदि दङ बाथौ थानसालि दङ जोङो बेयो बाथौ थानसालि बेखौ दा मोनसे साफा दिनै गाबोन बनायनानै मास मोननैखौ नांनो थाखायनो सिबिनो थाखाय ओरैनो फोरबोफोर खालामा नामा बैसागु जोंनियाव खुंनाय जायो नोंथांमोनाव बैसागु खुंगोन ना बैसागु खुंनायालाय आगोलनिफ्राय गैला मतलब गेजेरावहाय दा बाय होनब्ला जों गामियावहाय जोंबो हजाय आखिरि आसाम रायजोआवहाय बिरादनो बैसागु मनायो हजायनि बर' आरो जोंबो नेपाल बर' मोनसेयानो अल नेपालनि मोनसे बर'फ्रा दाबसे जायगायाव जथुमा लाबो गावनि गामि सिबियो जों आरो बैसागु खालामनाय जायो दा नोंथांमोना नेपालाव रायजो जाबाय दा नेपालनि रायजो राजाफ्रा थामहिनबा बिथांमोना बर' होननानै नोंथांमोनखौ नेवसियो नामा बर' नेवसियो माने आगोललाय जोङो बे मेसि होनना बुङोमोन ने आगोल दाबो मेसियानो बुङो जोङो सिटिजेन पारमानेन्टलि मेसियानो बिथांखौ जाय गुबुन जोलैया गुबुन हारिमुवा बिथाङा एसे गाज्रि जोलै होनना बुङोमोन मानोबा बे हाफोरालाय गासैबो जे रोखोमनि नुजोबदों गासैबो बे आदिबासि बर'फोरनिनो लागामोन खिन्थु बे समाव बोरैबायदि सासन दङ होमब्ला मोनसे पुलिस ल'आनो बे आं एसां होदो होनना बुङो होनाङो बे समावहाय मानो होनब्ला रायज्लायनो हायामोन नेपालि लेंगुवेज मिथियामोन रावखौ बुजियामोन बोरैबायदि गाबोन थांनानै मानसिखौ हंगारनाय ना देथायनाय ना बेबायदि समावहाय बे जे रोखोम बे जथल बे नेपाल हादराव नुदों बे हाया जोंनि बे आयनाबारि गामियाव बे जेसेबांखि हा नुजोबदों गासैबो बर' हारिनि लागामोन खिन्थु बे समावहाय बोरैबायदि होमब्ला हुहा बिराद दंमोन मावनो खावनो हायामोन ओमफ्राय बे नेपालि समुदाया बोरैबायदि बनायासै होमब्ला मोनसे पुलिस लाबोनानै पन्सायत खालामोन पुलिस लाबोनानै एसांखौहाय आं होदो
नङा मोनसे दाइबि हनैसां मोनसे दाइबि ल'नि लागिबो मोनसे 1 बिगा 10 बिगा खालाय मानसिया सोलायनाङो बेबायदि अबस्थामोन आरो गोमासे गोमाजों जोंनि बे बर' जोलैया इसिनो गोरलै जोलै जाति माने गाहाय जोलै बिथांनि जानाय लोंनायफ्राखौ जों जानो इंदाया नैबे मोनसे दङ आगोहाय ससाइटिहा दा बिदि नङा मानो होनबा दा एसे एजुकेटेड जालांजोब्बाय एसेनो डेभेलप जालांबाय बेनिखायनो दा एफाग्राबनो गैला दा माने ओरैहाय गोरलै जाथि होननानै बुंला दा नोंथांमोना सोरखारनिफ्राय मा अनसुंथाइ मोननाय जायो दा जों नेपाल सरखारनिफ्राय बे जोंनि गोमासिनायनि जाति बे बर' समुदाया बिनि थाखायनो दा बै नेपाल गभर्नमेन्टआ मा बुङोब्ला आगोलनिफ्राय जों 500निफ्राय सुरु जानायनि दा हसेनो मासाहाय सासेल'नि 4000 खौलाय भत्ता स्वरुप होयोसै दा बे मानो होनब्ला मास मोनथाम मायजाय बेंक एकाउन्टआव सोनानै होयो बिथांमोना बिनिफ्राय गावनि एकाउन्टनिफ्राय नांगासिनो हिसाबै माने सासे मानसिनाव 4000 बियो हौवासा बा हिनजावसा जायखिजाया हिनजावसा हौवासा कुनै डिबेट गैया मानसिया जोनोम जानानै बिनि डेट माने बे बर्थ सार्टिफिकेट बनायो मानो बे एप्लाइ बनायो मानो स्टार्ट जाखाबाय बिनो 3 मासनि उनाव नोंथाङा मोनो बे एप्लाइ खासायग्रोनानै जायोब्लानो स्टार्टिं जाखाबाय जस्ट मानि दिनैहाय जन्मिबाय ने बर्न जाबाय बिथांनिखौ पार्मानेन्टलि बे गभर्नमेन्टनि सार्टिफिकेट नांगौ जाबाय दा बर्थ सार्टिफिकेट बानायनानै उइदिन खालिनो फर्म फिलआप बानायनायसै आरो बिनिफ्राय स्टार्ट जाखाबाय जस्ट 3 मासनि आगोललाय 3 मासा सोनानै होयो जोंनि राङाखौहाय 3 मासाव 3 मासाव होयो बोराय जासे मोनो बोराय जासे थैयोबाबो बिथांनि नाम लिस्टआ डेथ सार्टिफिकेट बनायाबा कन्टिनिउ सफैयो बिदिबो डेथ सार्टिफिकेट बानायसान्दि बेखौ मोनबाय थायो आरो मानो होनब्ला बोसोरसे दा रिनिउ बानायनांगौबो बे रिनिउ बानायनाय नामा दङबा सफैबाय नामा गैयाबा सफैया बिदि माबायदि नोंथांमोना बेयाव जिउ खुंनानै दङ माइ आबाद मावगोन ना मावा माबे आबादखौ नोंथांमोना बे जायगायाव मावनाय जायो दा जोङो बे मेन आबाद नालाय बाय जोङो माइनि बां दङ नोंथां मानो होनब्ला जोंनि बर' समुदायाहाय माइ आबाद माइयानो बुङो जों जातनि हिसाबै माइयाबा बिराद माइनि जाति दङ रन्जित दङ राजा बार' दङ मनसुलि दङ आवमुसलि दङ आरो नुनिया बासमति होनना बुङो जोङो आरो बे अंगुर जुफा होनना बुङो आगोल मोनग्रा माइया कमल दङ माइ बिराद जाति दङ बाहाय जायो स्पेसियेलि बाय रन्जित माइ गायजोबो बांसिन लगभग दा जोंनि आंनि न'खरनि हिसाबै बुंला कमतिहाय बिगा मोनसेयावहाय 60 मन कमतिहाय ल'आहाय जाय मोनसे बिगासे हायाव 60 मननिफ्राय कमति जाया गोजौआवनो थाङो मोजां मावोबा 80-90 सैबो सुयो मनखौबा माबायदि सिस्टेमाव नोंथांमोना हमनाय जायो जोंनियाव जोंना 1 मनाव 8 फाल्ला थायो फाल्ला जुदि केजि हिसाबाव नायोब्ला 40 केजि जायो मोनसे माबायाव मनसेयाव नोंथांमोना मनसेखौ बेसेबां नोंथांमोना बे सेरसे हिसाबाव बा केजिसे हिसाबाव बेसेबां जायो नोंथां सेरनि हिसाबै बे 40 केजियानो जेबो मनसेया एखेयानो मोनसेयानो फाल्लानि हिसाबै बे 8 फाल्लायानो मनसेया 60 मन नोंथांमोनाव जायो 60-80 मन 60 मन कमतियाहाय ल'आहाय मिनिमाम माइनि अनगायै मा आबाद मावो माइनि उनाव बे नै दा दुम्बा नोंथांमोना मा बुङो माइजों जुखाम जोंनि बायसे दुम्बा आरो बिसरबो जायो बिरादनो आरो बे तिलबो गायो बे माने फाफरबो गायो दा बे जोङो जे बे जस्ट बे फाथाराखौ खालि नुनायखाय कारना जे मा मोनला बाय जों गायलाबो बे गासे अखा हायोबा बाय दै जमो हानायनि समावहाय नखा हायोबा जोङो बाय गाथिंबो दुबाबा दैया दुबायजोबो बाहाय बिनिखायनो दै जायो नामा दै जायो बिराद जायो गासे नखा हायोबा रानना दैया बाहाय नखराव जागोन जाया नोंथांमोननि गामियाव आरो जायो गोथौ जायो नामा माबोरै थायो होमब्ला नोंथां बाहाय मानो होनब्ला दैज्लांनि समावहायलाय बे जोंनि बे सिथ्लायावबो दैया बोहैजोबो नायला जायगाखौलाय डाउनलाय नुवा गाहाय गोथौलाय नुवा अब्लाबो बे मानोना बे दैमा गैया दै जाजोबो नोंथांमोना थानायाव उसुबिदा जागोन जाया असुबिदा दैज्लाङावहाय बे नखा बिराद हाला एसे असुबिदा जायो नाथाय खुनु असुबिदालाय गैया माइया मनसेयाव बेसेबां लायो बेसेबां फानो नोंथांमोना दा आगोल जाय हाइएस्ट दामा 1100-1200 बां सैबाय देग्लायसो फर्स्ट सेकर इन्डियान मानि बेसेबां जागोन इन्डियान 800-900 जागोन
दा आगोलनिफ्राय 500-600 बांमोन देग्लायनि समाव जाय बिराद रेकर्ड नाखौ तोड़िबाय बेसेबां दा देग्लाय 1700 आरो 1750 सोमबो माइया मनसेयाव फानबाय जोंबाय आङो आखाम बुंदिनि 1730 थाखा फानदों आङो मनसेयाव इन्डियान फैसा बेसेबां इन्डियान फैसा लगभग 1100 थ' नोंथांमोना बिटिआर आव थानो गोसो दंना गैया थांनो गोसो जागोन जाया बिथांमोनजों फोनांजाब जानो गोसो दंना गैया बिराद गोसो दङ मानोबा जोंबो भाई नेपाल हादरनि बर' आरो बिटिआर गभर्नमेन्टनि ओरै आसामनि रायजो बर'फोरा खौबो कुनै डिबेट दाजाथों ने रावबो सेल्फिश दाजाथों आरो हागौसे बिटिआर गभर्नमेन्टआबो भाई नेपाल हादरनि बर' जातियाखौहाय बोरैबायदि जथुमनायसै ने गाबोननि सिगांनि दिनाव बोरैबायदि लांनाय बिनि थाखाय बिराद आसा दङ दा बेवहाय नोंथांमोना रावखौ फोथांना लाखिनो थाखाय न'आव रायज्लायगोन ना रायज्लाया बर' रावखौ जोंलाय रायज्लायो न'खर रायजाय माने उन्दै गोरलैफोरखौहाय स्कुलाव सोयोबा जाहाथे नेपालि लेंगुवेज जाजोबो बिनिखायनो नेपालिनिफ्राय उमुकफोराबो फोरोङो ने फरायनोखाय लागि नेपालि राव फरायनाङो जों बुंनाङो न'खराव जोंलाय गार्जेन मानसियालाय रायज्लायो फिसाखौ मा बुङोब्ला इसा बिदि बनाय गाबोन जोंनि रावा गोमादोंसै होननानैबो बुङो जों खिन्थु बिसोरनि बे स्कुलाय नेपालि लेंगुवेज जाजोबा नोंसो बिराद मुस्किल जायो जोगोनारखौ मा बुङो जोंनाव जोगोनार होननानै बुङो फिथाइ सामथाइ नोंथांमोना मैगं थाइगंनि नामफोरखौ माखौ बुङो बाय जोङो मानो मैगं थाइगंनि नामा दा बाय जोङो जायोबानो दा नोंथांमोना नुदों नै बिबार बारजोब्बाय मोनसे राय होनना बुङो जों लाइखौहाय लाइखौ राय ओमफ्राय मुला दङ मुलाखौनो होनो आरो लाफा होनो मैगं थाइगंआ बेनो आरो बे दिंखिया बायदिफोर मोनो दैमाफ्रा हाग्राफ्राव मोनलाय हांखाबाय बाय जोंनि प्रडाक्ट बानायग्रासो बिनो स्पेसियेल जाय राय मुला आरो लाफा लावथाय आरो खाख्लौ आरो साखुमब्रा बे गुफुर जायो थे नोंथांमोना मा बुङो रे खुमब्रा जोङो गुफुर जायो दा बेखौ जों साल खुमब्रा होनना बुङो भाय आरो खाख्लौ बुङो बिथांमोना मा बुङो रे जोगोनाथ बुङो नोंथांमोना ओजोंहाय खाख्लौ बुङो जों बाय खाख्लौ आरो अदासि आलुखौ आलुआनो बुङो बिदिनो दा नोंथांमोननियाव रायजो राजाफ्रा बोरै खौसेथि रायजोआव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंनाव थायो बा गावबुरा जोंनाव थायो नोंथांमोनाव दंना गैया दङ जोंबो बाय गामियाव गावबुरा दङ दा जोङो बाय बे आयनाबारि गामियाव नोंथांनाव दहाय नुबाय बिशुलाल मेसिया बिथाङानो गावबुरा आरो अराय दाङापाराव अराय आरि चौधुरीलाल मेसे अराय गावबुरा रजाया मंगलसिं मेसे जाखाबाय ओंखायनो जोङो रजा आरो गावबुरा मोनसेयानो एखेयानो जोङो बाय बिशुलाल मेसे आरो आरोबाव गुबुन रजाबो दंबावो आरो हराय 3 नम्बरनि बेखौ बुङो ददुवा गामि बुङो बे जों गामियानो दङ बे ददुवानि माहा होनना बुङो ने आरो कनसनस्रि दङ जोंहाय बेसेबांसो बर'फोर दं बेयाव बाय गामिया लगभग बे हल्दीबारिनि आरियाय बिसाया हल्दीबारि 4 आरो हल्दीबारि गामियाव गामिया मोनसेल' मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6था दं 6था पपुलेसना बेसेबां बाय हल्दीबारियाव ने गासै जों कठिन अल नेपालनि पपुलेसना जोङो 10 बोसोर काउन्टिं जायो भाई नेपालाव दा बे मानो होनब्ला जोङो 78 2 बोसोरनि आगोलावहाय जोङो बाय काउन्टिं जाया पपुलेसना ने 2 बोसोरनि जाबाय बिनि रेकर्डना 5180 जन दङ जोङो 180 टटेल दङ बर'फोरा बाय जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जिहेथु जों हजोंहाय बर'नि गोबां आर्टिस्टफोर दङ मेथाइ खनगिरिफोर दङ जोंनाव सलेखा मेदामनिफ्राय लानानै गुबुन बिग्राय ब्रह्म बेफोर जोंनाव आर्टिस्टफोर दङ फिल्म नोंथांमोननि जा नेपाल टु बड'लेण्ड फिल्मबो बानायनाय जाबाय दा नोंथांमोनाव बेफोरबायदि फिल्मफोरखौ बा बर'नि फिल्मफोरखौ मेथाइफोरखौ खोनासङो जोङो बिराद दाय मानो होनब्ला हजों आसाम रायजोनि जोङो बायबो गथिनिबो आखाइ मबाइल दङ बाय जोङो बाय नेपालिनिफ्रायबो हजों आसामनि मेथाइफोर दङ जों गथिंबो भिडिअफोरा दा बेखौ नायो जों बांसिन आरो दा बे नेपालाहाय मा बुङोब्ला जस्ट' बे सिनेमानि जगारिहाय एक्टर एक्ट्रेस दंना गैया एक्टर एक्ट्रेसआ सुभाष मेसि दङ बाहाय बर'आनो दाइजोननि आरो एसेयाव बिरथा मनायनि बिथाङा सुभाष मेसिया बे नेपालि फिल्मबो गेलेयो आरो नेपालिबो खालाम बर'बो बानायोना बर'नि बाय मानो होनब्ला बर'नि फिल्मासो दासिम गैला ने मतलब
इसिनो गुसुं गुसुं फिल्मा भिडिअफोरा शर्ट मुभियासो दङ दङ आं नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे जिहेतु बिटिआर आव बा बिटिसि आव दा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ दा सरकार सालायबाय थादों फैजानो लुबैयोना लुबैया नोंथांमोननि जायगायाव बिथांखौ हांख्रायगोन ना हांख्राया हांख्रायो आं बायनिफ्रायनो बिथांखौहाय अजाय बिथाङा फैयोबासो बाय मिथिगोन दा नेपाल हादरनि बे बर' जातिनि अबस्थाया बोरैबायदि ने बायनि बे हारिमुफोरा बोरैबायदि मावना जायो ने बायनि बे नखरफोरा बोरैबायदि बायनि रावफोरा बोरैबायदि बायनि बे बाथौ आरि फालिनायफोरा ने सिबिनायफोरा बोरैबायदि बिथांमोनाखौ जोंबो बिराद फैजानो गोसो जायो मानोबा जोंनि नेपालाव कुनै बिदि इसाबायदि एमएलएफोर दासिम गैला आगोल दंमोन सासेया बिथांनि आरियाबो मानो बे समाहायबो मोजां खामानि जानो हायाखिसै मानो होनब्ला पावार गैया दा बाय मानो होनब्ला पलिटिकेला बोरैबायदि होनब्ला जातिनि हिसाबै जायो नोंथां पपुलेसननि कमतियाहाय 25,000 जन पपुलेसन दंब्ला बिथांमोना मोनसे सिट मोनो दा जोंनि 25,000 पपुलेसन गैला बिनिखायनो बे पलिटिकेल स्कप माहैबो जोङो बिराद मुस्किल मानो होनब्ला आगोल बरायनो हाया माने मोनसे खथा फैयोमोन बेबो गैला दा अजा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बाय जोंनि बे पपुलेसनखौ बर' रावफोरखौ बोरैबायदि जगायनाय बायनि बर'फ्राखौ बोरैबायदि जगायनायनानै मोनसे नेपाल गभर्नमेन्टआ मोनसे फेसिलिटि होदों ने बिनि बायदि अजायनि बिटिआर गभर्नमेन्टआ नेपाल हादरनि बर' रायजोफोरखौहाय बोरैबायदि मा खालामनो हानो हायो ने आगोलनि दिनाव बोरैबायदि लांनो हायोबा अजायनि बर'फोर आरो बायनि बर'फोरखौहाय कलचारनिफ्राय लानानै भाषा गासैबो रावफोरखौहाय मोनसे टोटल मोनसे बायदि बानायनो थाखाय बानायोबा एसे बिराद गोजोन जानायमोन मानोबा दा जों गामियाव नायो जायगायाव नायो एसे आलादा बेलेग दङ रावफोराबो थिगानो बे जायगानिसो बेलेग जायो अब्लाबो बे जोंनि धोरोमफ्राखौ सिबिनाय आरो जोंनि बे रावफोरखौहाय एसेनो मोनसे कनसेन्ट्रेट बानायनानै मोनसे मा बानायोबा बिराद मोजां जानायमोन बाथौ धोरोम हिसाबखौ बुङोबा बुस्थु दा बाथौआबो फुरना आरो नया होननाय बुंनाय दङ बे बलि चरायनायफोरा बेखौ हाजासे बिगा आं गोसोनिफ्राय माने गाज्रि बायदि मोनो आंबो बिफोरखौ हटायनानै नया सिस्टेमनि बबे मोजां बेखौ मोनसे फालिनो लागै आमफ्राय बेनिफ्राय गेजेरावनो खावलायो नंगौ बिथाङानो जादोंमोन नैबे आयनाबारि गामिनि सासे बिथां थागिबि आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय जे बिथांमोननि न'खरा माबायदि जायो बिथांमोननि जिउ खुंनाय राहाफ्रा माबायदि जायो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मिन्थिनो लाबाय बिथांमोना बाथौ फुजियो दा बाथौफोरा माबायदि जायो माबोरै लुफुंनाय जायो बे बाथ्राखौबो बिथांनिफ्राय गोबाङै जों मिन्थिना मोनबाय आबादनि बेलायाव नायोब्ला माइ आबाद जायो गासैबो मख'नांगोन जे बिथांमोननि जायगायाव जे बिगासेयाव माइ आबादा 60 बा बिनि गोजौआव मन बिथांमोननियाव माइ आबाद जायो होननानै बिथांमोना बुंदों दा बे हिसाबाव बिथांमोननि जे जायगा बा थागिबि रायजो राजाफ्रा बे समाव बेखौनो खावलायदों जे बिथांमोना बिटिआरनि खुंगिरि मानोना प्रमद बर' बिथांखौ बे जायगायाव फैजानायखौ बिथाङा हांख्रायदों बा लुबैदों आरो बिथांमोना गोसो जानायखौ फोरमायदों जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो आर'नाइ गामसा दख'ना गाननो जोबोदनो गोसो जायो होननानै बिथांमोना फोरमायदों रावनि बेलायाव नायोब्ला बिथांमोना न'खराव जिहेतु बे ओनसोलाव बा नेपाल हादराव बांसिनानो नेपाल जागायनायनिफ्राय जे नेपालि बिजोंजोंनो फरायनाय जायो जायनि थाखाय बिथांमोननि राव रायज्लायनायाव नेपालि बांसिन बाहायनायखौ बिथाङा बुंदों बे समाव नोंथांमोननो आं राकेश रामसियारिया नैबे समाव नेपाल नैबे आयनाबारि गामिनिफ्राय नैबे बर' न'खरा बा नेपालनि बर' न'खरा माबायदि रायजो जायो बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय गोजोन्थों लगभग दा जोंनि न'खरनि आंनि न'खरनि हिसाबै बुंला कमतिहाय बिगा मोनसेयावहाय 60 मन कमतिहाय ल'आहाय ल'आहाय जाय मन मोनसे बिगासे हायाव 60 मननिफ्राय कमति जाया बिथाङा एसे गाज्रि जोलै होनना बुङोमोन मानोबा बे हाफोरालाय गासैबो जे रोखोमनि नुजोबदों गासैबो बे आदिबासि बर'फोरनिनो लागामोन बे बर' जोलैया इसिनो गोरलै जोलै जाति गाहाय जोलै दा जों नेपाल सरकारनिफ्राय बे जोंनि गोमासिरिनायनि जाति बे बर' समुदाया बिनि थाखायनो दा बै नेपाल गभर्नमेन्टआ मा बुङोब्ला आगोलनिफ्राय जों 500निफ्राय सुरु जानायनि दा हसेनो मासाहाय सासेल'नि 4,000 भत्ता स्वरूप होयोसै
खुलुमबाय आं नैबे समाव नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिन जानानै बरायना लाबाय। नोंथांमोना मिथिगौ जे नेपाल हादर, बे नेपाल हादराव बर' सुबुंफोराबो बेवहाय थानानै रायजो जायो। बिथांमोननि न'खर आरो बिथांमोननि न'खरा माबायदि जायो, माबायदि बिथांमोननि थासारिया आरो बिथांमोननियाव मा मा दङ, बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आङो नेपालनिनो जापा जिल्लानि मोनसे आयनाबारि गामि, बे गामियाव आं दङ। बिथांमोननि न'खराव मा मा दङ, बिथांमोननि न'खराव माबायदि बिथांमोना रायजो जायो आरो बाथौआ बिथांमोना माबायदि जायो, जोंनि हजोंनि बिटिआर थामहिनबा बिटिसि हालामनि बर'फोरनि न'खर आरो बिथांमोननि न'खरा माबायदि जायो, नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबियावनो आङो दिन्थिग्रोनो थाखाय आखायाव लादों। बेनि उनाव बे न'खरनिनो बिगोमा बिथांजों आं सावरायगोन, बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे बिथांमोना माबायदि रायजो जायो आरो बिथांमोननि थांना थानायनि जिउ राहाया माबायदि, बिथांमोना माबायदि बे ओनसोलाव थामहिनबा नेपालाव बा नेपालनि बर'फोरनि रावफोरा माबायदि जायो, बिथांमोननि थुनलाइफोरा माबायदि जायो, बिथांमोननि राव बर' रावखौ बिथांमोना रायज्लायोना रायज्लाया, माबायदि बिथांमोना संसार जायो, बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। गिबि गिबियावनो आङो बे न'खरफोरखौ आङो दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। नैबे नेपाल न'खर थामहिनबा बे न'खरावनो बिथांमोना बेयो नोंथांमोना नुनो मोनदों, बे न'आ जाहैबाय गलि। बिथांमोना खाथियावनो बिथांमोना न'खरखौ नुदों जे बाख्रि दङ, मोसौ खाग्राजों लोगोसे बाख्रि बिथांमोननि न'खराव, आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय ओंखाम सङो, थामहिनबा जोंनाव ओंखाम संनायखौ जों बुंनो हागोन। आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय न'खर, थामहिनबा बेवहाय बिथांमोना नैबे जायगायावनो उन्दुयो, थामहिनबा न' होनना बुंगोन। खाथियावनो साखाथियावनो बाथौ थानसालि नैबेहाय नोंथांमोना नुनो मोनदों। बे बाथौ थानसालि, बे थानसालिखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय समायना भागै बिथांमोना साइडआव बाथौ दुमनानै बिथांमोना बे समाव खालामनायखौ नुनो मोनदों। आं बेवहाय बिथांमोननिफ्राय रायज्लायनो थाखाय आखायाव लागोन, बा थामहिनबा नैबे न'खरनि बिगोमाजों, बे न'खरनि बिगोमानिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना माबायदि बे समाव नैबे समाव बिथांमोना रायजो जायो। बेवहाय बिथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन।